हेलो लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बिगियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय। नै दिनै आङो दुब्लि गेजेराव दंफैयो दुब्लि बारियाव, मानोना दा दैज्लां बोथोर सोलिगासिनो दं। बे दैज्लां बोथोराव जोंनि गामियारि ओनसोलाव बांसिन सुबुङानो माइ गायो आरो बिनिफ्राय माइबो गायनायनि बोथोर जागासिनो दं। दा नोंथांमोनहा सोरहाबा गायखांबाय जानो हागौ, सोरहाबा गायगासिनो दं आरो सोरनिहाबा गायनो जुरिबाय दं जानांगौ। नाथाय जोंहाबो नै दिनै गायै गायनानै गेजेर नांबायानो। दा बिनिफ्राय आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो फोरमायनो सानदों, भिडिअखौ लेट जाबाय बानायनाया, मानोना माइ गायबाय थानायजों टाइम मोनाखैमोन एडिट बानायनो। बेनिखायनो आं नै दासो लेटब्लाबो आपल'ड खालामबाय। दाखालिनिफ्रायनो खोथियाखौ फुबाय थानाय जादोंमोन। नैबे खोथिया फुनाया सानसे सिगांनि खोथिया फुबाय। बेनिफ्राय दा सानसे सिगां खोथियाखौ फुनानै लाग्रोनानै बिनिफ्राय उनावहाय अखानायै गायनाय जादों। दा सोलिगासिनो दं नै उन्दैफ्राबो, फिसाज्लाखौबो लानानै थांफानांबाय। उन्दै सममोन, न'आवबो गालांनोनो हायाना, बेनिखायनो बेसेबां ओरैनो सायाव थानो मानो एकदम फुफाबाय इन्टारेस्ट खालामफाबाय। दा ओंखायनो जेब्ला जोबहांबो नालाय न'आव फैखासिगोनबो, ओंखायनो दान्दिसे गेलेथोंसै रंजाथोंसै होननानै बिसोरखौबो दैयावबाबो गेलेहोबाय। दसे रंजाबाय, बिसोरबो फुफाबाय रंजाबाय। दा बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि बे माइ गायनाय भ्लग्सखौ नायलांदो, माबायदि जादों आरो माबायदि इन्टारेस्ट खालामदों, अब्ला नायलांदो नोंथांमोन। दिनै गायबाय एकदम बैनिफ्राय। मा माइ गायग्राया मिथिया मा माइ? दांगेरला, रनजित, माइसालि नङा, माइब्रा। बैयाव दे माइब्रा दङ, माइब्राखौ दायोसो गायगोन, माइब्रा गायगोन। मालाय बैसिनासो बुरजाथारलै गायग्राया। माइ गायदों नंखायना नोंखौ? दे गायबावलाय, रोंदोंना रोङाखै ना? गायबाय, गियानाबो गायबाय। खोन्थाहरदो आयंनोबो, आयंनो खोन्थाहर। साहा लोंलायबाय रिफ्रेशमेन्टनि। एबार देहाया गुदुं मोनसिगोनलाय आरो मा गुदुं। गोलैबा हनै अरखानो हायासै। मा जादों? मा बेदर? हनै गसनदि दुब्लि बारियाव। जाखांनानै रेस्ट उन्दुजोब्बाय बयबो। दिनैनि माइ गायनाया सोलिगासिनो दं।
गायगासिनो दं ओइ एसे दंबावो नैबेखिनि दंबावो 1.5 बिगा गाबोन हासिगोन गाबोननो जोंहा I love you जासिगोन अब्ला नै बेनो गायगासिनो दं सिं सायाखै नामा हो सिं सायाखै औ सिं सानायनि फर्मुला बाहायदोंना दहायो मारैमोनलाय सिं सानायनि फर्मुलाया आयौ नै मालाय सिं सानायनि फर्मुला बाहायदों दहाय ओंखाम जाखांनानै बेनि थाखायनो सिं सायासै जाहैबाय गायबोबाय बैनिफ्राय गायबोबाय गाबोन नैबे लांदांसै बेनिफ्राय नैबेयो दाखालि गायनाय सानब्रै जाबाय गोसो खावलाया नुवाखै बेसेबांनो मारा समायना जाखाबाय दिनैनि माइ गायनाय भिडिअ'आ बेखिनियानोमोन दा बिदिब्ला नोंथांमोन बयनिसिमबो भिडिअ'खौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय दा बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोनखौ गाहामैनो गाहाम लोगो मोनबावगोन आसा खालामनानै जोंनि दिनैबो माइ गायनाय भिडिअ'खौ बावनानै दोनथ'नोसै दा बिदिब्ला टाटा बाय बाय थांना दोननो होथार जाखांबाय जोंनि भिडिअ'आ बेसे नायनो जालायलायनाय